Hello guys, good morning everyone. Ane channel lo guys, good morning lagi di video nang nih. Udah sih dong gua. Nomor hono ho. Nama kenaga जोङो सोरजों मावनो गोसो दा मानसि नांगौ जोंना 10 जन कम्पानियावहाय दा बनस लानानै गासिबो थांजोबगोन दा नै जोंना बनास मोननोसै बावला देखायलांगोन नोंसिनो नुलांबाय थागोन बनास होनायखौ मारै होदों मारै होआ बेसेबां मोनदों बेसेबां मोना मा मोनदों नुजोबलांगोन लोगोफोर जायगाफ्राथ' डेन्जार नै बा ओइसडि भिउसफ्रा नामा 12,000 मोनगोन स्टार्टिंआवहाय 8 घन्टायाव बनासाव जोंना फुल ओइसडिल' होखागोन जोंना इसिबां 30 बा 30 40 बा 40 10 बा 10 20 बा 20 12 बा 12 15 बा 15 बेना 60,000 फैगोन टटेल बेना आंनाथ' लाथ'बाय थानाय नंला बनासजों पेमेन्टजों रोजा गाबासो फैगासिगोन दा जों गोबावसैबो नालाय बेंगालराव 10 बोसोरानो जालायलांसै नै जोङो बेंगालरावहाय नों 60,000 जोंना नै फंबायमोनाबो फंबाया मा जायगामोनलाय खिन्थाहरदो एसे फोरमायहरदो ओरैनो खारदों एसे मोजां खिन्थादो चिरां डिस्ट्रिक्ट रुनिकाटा डिस्ट्रिक्टआ चिरां गोलैबाय गामिया रुनिकाटा फंबाया बेंगालराव फैना बेसे गोबाव जाखो ओमफ्राय आं दा मास मोनसे हाबगासिनो रानिं सिगां फैखादोंमोन ने सिगां फैदोंमोन 5 बोसोर दा नै फंबाय थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय खिन्थानो थाखाय दा जोङो नै डिउटियाव ओंखारगासिनो दं गाइसमोन जमा जमा सिगां फंबाय माखासेफ्रा बर'फोर गोजाजों गोगोम बुरजा थायो आरोना 30 जनसो दङ जोङो कम्पानि मोनसेयावनो बर'फोर गोजा हिन्जावफोरबो दं नै जोंनिया दिपल सारबो दं माब्रै दंलायो मोजां ना जोंना दिपल ब्र'आ फैनानै बेसे गोबाव जाखो बेंगालराव मावनो बा हरै जोंना मेट्र' लाइन खारगासिनो दं मिनिस्टकआव थाङो बियो थांनो हागोन ओमफ्राय नेरहायनो जोंना होद साला मेघला बियो दार गाइसमोन नै जोंना लामा बारखोना हना गारि जेरैबो गारि गारिफ्रानो माबायदि फाइनालि गाइसमोन जोंहा नै ओंखाम जाखांनानै जिरायलागासिनो दं हाब बुरजा बुरजालाय माबा देरखोनिफ्राय देरखोदां नोंहालाय ओइ बियाय मा नै साननै मावबाय ओमफ्राय फाइनालि गासिबो नै जोंहा ओंखाम जानानै कम्पानि मानसि गोजा माबायदि बर'फोर गोजा नै ओरै गुवाहाटिनि गवालपाराफोरनि दङ बांगालफोर आरोना बयबो नै जिरायलाना दंजोबो नै जमानो दा ओंखाम जाखांनानै आधा घन्टासो सम मोन्दों बयबो जिरायलाबायना दंजोबो नै फाइनालि टाइम जाबायनो जोंनिया थांफिनजोंसो जमानो बियाय खेरख'आसो टाइम हो गया रे टाइम से फाइनालि गासिबो नै टाइम जाबाय नालाय जों थांफिनजोबनोसै कम्पानियाव हाबफिनजोबनोसै टाइम जाबाय जोंना दसेल' सम मोनो आधा घन्टाल' ओमफ्राय ओरैबो दंलाजोबो नै कम्पानिया जोंनि बेनो जोंहा गिदिरखा कम्पानिया मोनसेनो मोनथामसिम दं आरो सासे मालिकनिनो गोगोम गिदिरखा नैबे कम्पानि बे कम्पानि मानसि जोंनि मानसि आरो जोंनि कम्पानियाव मावजोबो ओरैबो दं नै दङ नै बियायमोन बाब गासिबो जोंनि कम्पानियाव मावजोबो ओरै दं जोंना नारमोन दं नै नायदोनो जोंनि कम्पानियाव साबसे मानसि मावो खोथाखौ जोंनालाय गासिबो जोंनि कम्पानियाव मावजोबो नैबे गासिबो ओरैबो दं फुल हाय नायदोनो जोंना ओंखाम जालाबायनानै दंजोबो बियाय रे ओरैबो दङ बाटादेवानिबो दं नै जोंना ओरै बैनाय दांख्लाबो दं गासिबो जोंनि कम्पानियाव मावजोबो आरो ना गोगोम बुरजा नै नोंहा जाबाय ए बियाय कम्पानि गोजा गासिबो जोंनियानो गोगोम गिदिरखा जोंना कम्पानियानो बे कम्पानि जोबनाय बे जोंनि गासिबो नैबे गासिबो जोंनि कम्पानि जोब सासे मालिकनिनो दा हाबनोसै टाइम जाबाय लोगोफोर अके